बैसागु आइको बिदा हरनाय नो थांनाय बोसोराव मेथाइ खननाया आवगोल बोसोराव गारां ओंखारलायामोन बेफोरबायदि देग्लाय बैसागु आइको बिदा हरनाय नो जय रंजालि बैसागु नो जय रंजालि बैसागु नो मोसायो र' नों फैसा लाबोदों खुलुमगोन बिलाइफोराव खेबना क्लिप आइना फोन सब लगाए दे फुल फुल सब सेटिंग दे काली के सब बस्ता ले आए नी बोलाय हमारो माटिर बनाइसिले आको पुतुला ना दासु बानाइला मानगोनां नै नम्बर हाफुर गामिनि आफाद लोगोसे नेहाथारि लोगोसे रायजो राजाजों आङो जोंनि नै नम्बर हाफुर गामिनिनो नै नम्बर हाफुर गामिनिनो जोंनि आइ माइनाव बिमामोन जाहाथे दिनै दिनै बे रंजालि बैसागु फोरबोआव जों दिनै बोसोरखौ फालिनाय मोनसे नेरसोन दङ बे नेरसोनखौ जों दिनै मोनाबिलि समाव बैसाग दाननि 5 अक्ट' गोथार देवबारनि मोनाबिलि समाव नै दिनै लाइजौला गय जरा फाथै जरा मान बावनानै मानदार बिफां लानानै आइ दैखुंग्रि बिमानि नामाव सनानि सना होनानै आयनानि आयना खानजं होनानै माला बायदिसिना होनानै जाहाथे दिनै जों बावना गिदिर बांलायाव जाहाथे दिनै अरायसम सोरबाफोर दुखु आफोद खैफोद दङब्ला बोरबांसा दिनाव लानांगोन बे बोरबांसाखौ अरायसम बेयावनो मोनगोन होननानै आं सानो मानो होनोब्ला दिनै अरायसम आफा बोराय बोथोरनि नामाव लानानै जाहाथे दिनै नोंना आफानि गोसानफ्रा आफानि गेतना बानगिरि बारनजाय दैनिगिरि दैखुंग्रि हानिगिरि बैसोमुथि नोंनो आफा फोथांगिरि नोंनो फोथैगिरि नोंनो राहानिगिरि नोंनो गोहागोन होनना बुङो दिनै बेनिखायनो दिनै 5 अक्ट' गोथार देवबारनि मोनाबिलि समाव अरायसमनि दिनै जोंनि रायजो राजा नै नम्बर हाफुर गामिनि आइ माइनावफोराबो अरायसमनि दिनै जाबादि हास्थायनाय दङ सोरबा गथ' मोनाबा गथ' मोननांगोन आरो जायबादि हास्थायनाय दङ बेफोर हास्थायनायखौ बिना लानांगोन होननानै आं अरायसम आंनि गोसो गोरबोजों गुरै खालामनाय जाबाय गोजोन जय जाथों आहा गदाय मोनफावथो जानो हारसिंसो बोर बिनांगौ जायखौ हारसिंसो बोर बिनांगौ गाव गावनो लानो हाबा जानायनि मेटारखौ आं बुजिया नोंसो सिराखौ बिहरनानै हायाबा जोंसो फैयाखै जोंनो बियाखै बेयासो बिग्रोदों नोंनो बिबावबा जोंहा मा जागोन जों मोनाखै ना Bima, Maina,
माहारिफोरा अरायसम गथ' गथाय गासिबो ज' जानानै जोंनि नैनो पाहारपुर गामिनि नेरसोन अरायसम जों अरायसम रंजालि फोरबोखौ फालिलाङो अरायसम सिबिलाङो जोंनो आफा लोंनायनि दिनै लाइजुलाया गय जरा फाथै जरा मान बावनानै आलारि बाथि फोजोंनानै आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय रंजालि बैसागुनि जय रंजालि बैसागुनि बैसागि बिदाय हरनायनि जय आलो गोजोन बोराइजों मोनजानायनि जय संसार जानो हानायनि बेमार आजार थांजोबनायनि बयनिबो अनलायनाय सहायनाय गियानखौ मोननायनि आफा बोराइ बाथौनि नासा बिले गान बार गाय थाक दे और गान बार करे मोजां बिना लालै बिना ला रायजोआनो खेबसेनो बोरै गाबाय रायजोनि थाखाय देउरिया मोजां बिना ला गाबाव मा थेबो थेबायथा मा होबायथा নিজৰ মনত যি ভাবিছে এইটো আই বহাগী बैसागु आखाय खबनाव लरगफ्रा गावला हेवगोन नामा दानि खेबसे हायला हुइला फैगोन बोसोर मोनफिननायनि फाले थफिजाय जुवा साइड जय रंजालि बैसागुनि जय रंजालि बैसागुखौ बिदाय हरनायनि जय रंजालि बैसागियानि खनसे 1 राउन्ड जाबाय दै आरो दंबावो जय बैसागिनि जय रंजालि बैसागिनि जय देग्लाय बेमार आजार जायखारलांनायनि जय बैसागी आइनि जय बैसागी
aiko bidae hurnai nih. Bersangku! Bersangku ini! Bersangku aiko bidae hurnai nih. Karena putra media kunai, aku lagu putra garang kerlamun. Jai Baisakhi aiko bukan berserah menjangai bidae hurnai abang tang nih. Jai Baisakhi ini. Jai Cina Baisakhi aiko bidae hurnai nih. Jai Baisakhi ini. Jai Baisakhi aiko bidae hurnai nih. Jai Rongjali Baisakhi nih. Jai Rongjali Baisakhi nih. Asrau. Coba ebar oंखारलांदो. Jai Rongjali aiko Baisakhi bidae hurnai nih. Jai Baisakhi aiko bidae hurnai nih. Jai Baisakhi ko bidae hurnai nih. Jai Baisakhi ko bidae hurnai nih.